Nempel jadi kan sayang Siapa nunggu di marina बुंनो राव गैया बेसेबांबा दुखु नयन ब्रह्म आरो थिमफ्रि ब्रह्मनि मेगनाव दिनै मोदै बुंनो राव गैया नयन ब्रह्म आरो थिमफ्रि ब्रह्मआ सनिया ब्रह्मनि बिमा आरो बिफा फिसाजो सनिया ब्रह्मआ थांनाय 1 जुननिफ्राय गोमानानै दङ फिसाजो सनिया ब्रह्मखौ नागिरब्लाबो मोनैयाव दा बिमा बिफानि मेगनाव मोदै थाखो 9आव फरायफुबाय थानाय 14 बोसोर बैसोनि सनिया ब्रह्मआ दा बबाव दं बेनि जेबो उदिस गैया हुग्राजुलि ओनसोलनि पासनय थारायबारि गामिनि नयन ब्रह्म आरो थिमफ्रि ब्रह्मनि फिसाजोआ थांनाय 1 जुननिफ्राय गोमादों दिनैसिम नागिरब्लाबो मोननो हायाखै लोगोआव दंफायोमोन बाटासिपुर ओनसोलनि फस्लाफारा गामिनि बिजय बर' आरो मालथि बर'नि 14 बोसोर बैसोनि फिसाजो आलायस्रि बर'आ सनिया ब्रह्मनि बिफाया फोरमायनाय बायदियैब्ला सनिया ब्रह्मनाव रांबो गैया आरो मबाइल फनबो गैया जायनि थाखाय सनिया ब्रह्मनि बिमा बिफाया जिंगा सिनायजों मोदै हुगारै हुगारै सम थांहोनांदों फिसाजोखौ न'आव फैफिननायनि मिजिंजों सनिया ब्रह्मखौ दा बिमा बिफाया गाबै गाबै न'आव फैफिननो खावलायनायजों लोगोसे सोरबाफोर सनिया ब्रह्म आरो आलायस्रि बर' सानैखौबो नुयोब्ला 7-20-20-1637 मबाइल नम्बराव खिन्थाहरनो खावलायदों Nunggu nakir tak coba neng mama. Nunggu nakir tak coba neng. Anak gue jarang bosan banget. Jarang Nasa kamu tanggal bisa. Nunggu karena nunggu nakir Horni aduh itu nunggu nakir kasih dong sirau merah gue tuh sirau aku itu karena apa itu baca mama aku itu baca karena ini yang mama aja nunggu nakir kasih dong nunggu sambil dicoba nak ibu bikin mama cuna Neng mana kesalahan ibu lagi? Apa ya bu? Ibu neng apa yang kamu kasih nong? Mama sudah nih apa yang jauh sih kamu kasih nih? Apa ya nih? Ya kamu kasih nih mama. Nengkene ang nakira nengumun makan sana nih kasih nih kami mana?
아무 내가시는 거 마마 şuna amu 내가시는 나는 말이야 아무 그렇지 가라 사는 거 şuna 내가시는 마마 너가 마마고 너가 태어나는 समाव बेमार जानानै थाबाय थानाय समावनो मामाखौ गारनानै बिदि गोजानाव थांदोंना आं थांनानै थांखाया मामा नों मोनफैयाबा नों फैफिनदो सना नों फैफिनदो